बिक्रम नों मुसलपुराव फैनानै जानला मेनला खोथा बुंना लामायाव नुबानो नोंखौ होसोनाय जागोन। नों मडेल कलेज लुफुंनायाव नों मा मिथिगौ बिक्रम? आरो नोंजों लोगोआव थानाय खासे एडभकेट उकिल दोङो बिथांखौबो नोंजों लोगोआव जुदि नुयोबा जों होसोनाय जागोन। मडेल कलेज लुफुंनाया बोरै मडेल कलेज लुफुंनायाव नोंहा मा गोरोन्थि जा मोननाय नुदों? नोङो मानो खासे मुसलपुरनि जानानै नों मानो बुङाखै? हा बिक्रम आरो टार्जन उकिल एडभकेट बिथाङा साख्रि मावो, बिथाङा उकिल, बिथाङा जुदि नोंथारखौनो बाथ्रा बुंदोंबा बिथांनिया जानाय नङा। बिथांखौ जों नुबानो होसोनाय जागोन। आं बुंखायो जोंनि मुसलपुर समस्थियाव जिबायदि जादों बेखौबो जोङो मिथिखायो। नोंथाङा सासे एडभकेट हिसाबै नोंथ' मिथिनांगौमोन मुसलपुर समस्थियाव मा जादों जायाखै। नों डाइरेक्ट सासे मानसिखौ हायार लाबोनानै खोथा बुंहोदों मुसलपुर मडेल कलेजाव बर' लेंगुवेज गैया। सोरनि मोन्थाय दोङो? नों लिरना हो। आं मुन नों लिरना हो हायोबा।